दिनै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय नैबे सालबारि खख्लाबारि कलेजनि अडिट'रियामाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जायफोर माने मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि 2026 आव टप 10 पजिशन मोनबाय बे स्टुडेन्टफोरखौ बावहाय बरायनाय हाबाफारि लादों आरो बावहाय गासै 102 स्टुडेन्टफोरखौ जोङो बरायदों सेबा आरो CBSE मोननैखौबो जोङो बरायनाय जादों आरो सासे स्टुडेन्टआव फेलिसाइटेसन खालामनायफोरखौहाय जोङो साफायाव 20,000 फैसा बिसोरनो केश एवार्ड होदों बेजों लोगोसे साइटेसन लेटार आरो मोनफ्रोमबो कलेजनि लोगोसे हाई स्कुलनि माने प्रिन्सिपाल हेडमास्टार बिथांमोनखौबो बे हाबाफारियाव बरायनाय जादों गार्जेन बिथांमोनखौबो बरायनानै माने सन्मान होनाय जादों हाग्रामा सारा माने सोलोंथाइनि बिथिङाव गोबां खामानि मावनो थाखाय बिथाङा बेबायदि हाबाफारिखौ लाहोबाय थादों आरो बिथाङा मोनसे सिमां दङ जे जोंनि बे बाक्सा जिल्लानि बा BTC ओनसोलनिफ्राय जोंनि स्टुडेन्टफोरा डक्टर इन्जिनियार IIT बा IAS अफिसार IPS अफिसार गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानानै साफा जाहाथे मोजां मानसि जानो हायो आरो बिथांमोनखौ एनकारेज खालामनो थाखाय जोङो पार्टि लेभेलाव डिस्ट्रिक्ट वाइज सारा BTC आवनो जोङो बेबायदि बरायनाय हाबाफारिखौ लागासिनो दङ आरो गभर्नमेन्ट हिसाबै फैगौ सप्तानि गेजेराव जोंहा BTC सरकारा जायफोर माने टप 10 पजिशन मोनगोन रिकगनाइज माने स्कुलफोरनिफ्राय गभर्नमेन्ट स्कुलफोरनिफ्राय टप 10 पजिशन मोननो हागोन बेबायदि स्टुडेन्टफोरखौ माने साफायाव 5 लाख थाखा होनानै बरायनाय जागोन MIL साबजेक्टआव हाइस्ट मोननाय स्टुडेन्टफोरनो साफायाव 3 लाख बेनि डाटा कालेक्शन अलरेडि जाबाय आरो बिसोरखौ बावैसोनि गेजेरावनो जोंनि सरकारनिफ्राय बरायनाय जासिगोन आरोखि PF हान्जाया इलेक्शननि आवगाय गोबां खोथा होदोंमोन लेक्साराव जोङो गोबां खोथाफोरखौ रायजोफोरनि सिगाङाव बुंनाय जादोंमोन जेफोरखौ जों खोथा होदों जों बेखौ दिनै 6 दान जानाय लगेनो गासिबो जों होननाय खोथाफोरखौ जोङो माने मावलांगासिनो दिन्थिफुंलांगासिनो शिब सारा जिबायदि जोंखौ माने रायजोफोरनि सिगाङाव खोथा होनो थिनदोंमोन जोङो बेबायदि होदोंमोन आरो इलेक्शन मेनिफेस्ट'आवबो जोंहा बेफोर खोथाखौ लिरनाय दङ दा जेरै बुंनाय ओरैनो BPF हान्जाया बा BPF सरकारा गासिबो खामानिखौ दायो फारि मावनानै खिन्थिलांगासिनो दं आरोखि आरो BPF खोथाल' बुङा खामानि मावग्रा मोनसे पलिटिकेल पार्टि माने BPF जिखौ बुङो बेखौ मावफुङो आरो दा मोनसेनि उनाव मोनसे जोङो इलेक्शन मेनिफेस्ट'आव फोसावनाय गासिबो खामानिफोरखौ जोङो मावफुंनानै खोन्थालांगासिनो दं आरोखि गोबां बर' फरायसाफोरानो स्कुल ड्रप आउट जाबाय दं बेनि सायाव नोंथांमोना सरकार गैयि समनिफ्रायनो सोलिगासिनो दङ दा जोङो बेनिखायनोथ' स्टुडेन्टफोरखौ जोङो एनकारेज होनो थाखाय बेबायदि माने सोलोंथाइनि हाबाफारि जोङो गोबां लादों आरो इन फिउचारावबो जोङो लागोन टिचारफोरनि थाखायबो जोङो माने ट्रेनिं प्रग्राम बेबायदि लानो थाखाय जोंनि माने सरकारा दायो सावरायगासिनो दङ आरोखि गोबां बेकार बर' लाइमोनफोर दं बिथांमोननि थाखाय मा सानदों बेकारफोरनि थाखायथ' जोंनि सरकारा मावना जानो थाखाय 2 लाख थाखा अलरेडि 100 जननो जोङो होबाय 5,000नो जोङो होबाय 2 लाख थाखा करै आरो जोङो नैबे बाजेट जोबनायनि उनाव माने जोङो टटेल माने 15,000 जन लाइमोनफोरनो 2 लाख थाखा होनाय बेखौ जोङो खालामगोन आरोखि बावहाय आङो मोनथिनायाव गासै 103 बिथांमोना दहाय फुंसिम डाटाया माने 99 जानानै दङमोन दा 3 थालांदोंमोन दा बेखौ लानानै गासै माने 103 स्टुडेन्टफोरखौ दिनै बरायनाय हाबाफारि लादों बावहाय